बहानि हिर'लै नोंहा देनद्राय जाग्रा साला आमाव माव मोखोनागुरि नाम थेखान नोंलाय हा गोसो जायोब्ला नोंखौ दांख्लाब दुंख्लाब सेस खालामना होयो आङो मा डायलग होबाय दं नोंलाय डायलग होलायबाय थानो ना खामानिखौ एसे थाब बानायनो नोंसोर सानैखौ दिनै सोरगोआव फाथायहरगोन आं इसोराबो बासायनो हानाय नङा आंबोथ' बेखौनो सानदों खामानिखौ एसे थाब मावनांगोन ओइ र' मा र' गिदों रुवानि खेला नङा गिदों जय बिश्वकर्मानि ओइ हगाले बाबु ओइ हगाले रुवाया मालायसो दानालै दानला अनलाय बाबु आबु सुलिखामोन आंसो रुवाया आं हरा रायजाथारगोनलै सैथ' आंखौ दांगोन आं हरा दानालै दानख्ला hey boy laru aku salah suat woi ruwa naंगौ नोंनो ruwa naंगौ ha ruwa नांगौ नोंनो मा खालामनो दाखोलै सिग्रा मानो गारहरखो नों रुवाखो मालायनिसो होनना बुंदों रुवाया आबु सुलिखाम होननानैसो वै लाय रुवाया लायफिन लाया आंबो बुलायला मा बुलाया आं बुलायलानो मा बुलाया रुवाया लायफिन आं लाया लायमारा लायमारथारा लाया धरना ओइ धरना होनाय जागोन धरना रुवाया लायफिन रुवाया लायफिन रुवा मोनाबा जों बुलायलाया ओइ धरना रुवाया लायफिन रुवाया लायफिन